जोबोर मोनसे फानि भिडिअ आरो बे फानि भिडिअआव नोंथांमोना मा नुगोन मिथिखाबाय नुखाबायबो जानो हागौ माखासे नोंथांमोना दिपेन बर'आ जुदि जादों होननानै बुङोबा बियो जायाखै मावदों होनना बुंदोंबा मावाखै मावाखै होनना बुंदोंबा मावदों जायाखै होनदोंबा जादों दिपेन बर'खौ सालायनो होदों प्रमद बर'आ जिरायथ'बाय स' बेनो UPPL निबो एबसुनिबो प्रेसिडेन्टबो मोननैनिबो प्रेसिडेन्ट एडभाइजार सब बे दा UPPL खौ बिखौ सालायनो होथ'दों हाग्राम महिलारी सारा बेबायदि बुंनायखौ नोंथांमोना मिडियायाव नुबाय जानांगौ स' बेखौ नोंथांमोना खोनासंनो नागिरदों जानो हागौ माखासे खोनाखाबाय आरो जायफोरा नुवाखै बे भिडिअखौ नोंथांमोना आंनि बे भिडिअआव नुगोन स' बिदिब्ला दासिम मा एबसु आरो UPPL खौ पलिटिकेल एटाक खालामनाया सोलिबाय थादों बै जि बुफाय बुसि खालामनाय बे बुफाय बुसि खालामनायाव एबसु आरो UPPL नि आखाइ दं होननानै माने दाय जाबसिनगासिनो थादों BPF फोरा आरो हाग्राम महिलारी बिथाङा आरो गोबां मानसिफोरा आरो गुबुन गुबुन जेसेबां पार्टी दं UPPL आनो जा गुबुन गुबुनानो जा सबबो मा होनो इखो बेलेन्सआव लेक्सार होगासिनो थादों बेलेन्सआव खारन पलिटिकेलनि बाथ्राथ' राजनितिनि बाथ्रा भट मोननायनि बाथ्रा दङ बिनिखायनो गासैबो मा खालामबाय थादों बिथांमोना बेलेन्सआव बाथ्राखौ बुंबाय थादों खारन 2022 जाबाय बिथांमोननि टारगेट बे बुफाय बुसिखौ बबेखानि BPF नि बादै रावबो दासिम कन्डेम खालामाखै बबेखानि कन्डेम खालामनानै बेयो सल्भबो जानाय बाथ्रा नङा गोबां मानसियानो पलिटिक्स नोजोरजों नायगासिनो थादों नाथाय गासै आसामावनो ट्राइबेल सुबुंफोरा जाबायदि सोमावसारदों बेखौ नुनानै एसे गियान लायोबा मोजां जायो जोंनि साननाय हनाया जाहैबाय मा जुदि नांनायनि बारा जालाङोबा जाथाया हिंसायालागिनो थांनो हागौ बेखौसो गिनांगौ दं स' हाग्राम महिलारी बिथाङा दाबो मोनसेबो प्रपार सलिउसन लानानै फैयाखै बे गार्जेन BTC नि गार्जेन बिथाङा नाथाय गार्जेन हिसाबै बिथाङा दिनैसिम प्रपार सलिउसन लानानै फैयाखै बबेखानि बिथाङा नांनाय मुदाव दं फाइटिं मुदाव दङ स' जुदि फाइटिं मुदाव दङबा थारैनो फाइटिंआथ' जागोन बे बाराव फाइटिंआथ' जागोन निश्चय जागोन सेंग्रा सिख्लाफोरा दावहा नांनो थाखाय बे बाराव निश्चय रेडि जागोन इयुना मा जायो बेजों जेबो लोब्बा गैया सेंग्रा सिख्लाफोरा बांद्राय फिउचारखौ साना बियो जेलाव थांनांगोन नामा बिनियाव गुलि नांगोन नामा बेखौ बांद्राय साना सेंग्रा सिख्लाफोरा नाथाय जो होगा देखा जाएगा बाद में পিছত কি হয়তো নাজানো কিন্তু এতিয়া যি কৰিব লাগে কৰিম মহিলাৰী সাৰে যি কৈ আছে কিবা কন্ডেম কৰি আছে BPF পাৰ্টিয়ে কিবা কন্ডেম কৰি আছে যিয়ে নকওক কিন্তু স্টুডেন্ট বিলাকৰ কাম হল जो होगा देखा जाए बात का बाद में जो होगा वो बाद में होगा पहले कुछ तो होना चाहिए माने बेबायदि थांखिजों खामानि मावना सेंग्रा सिख्लाफोरा आरो बेखौ नुनानैबो बुजिनो रोंदोंना रोङा मिथिया प्रपार सलिउसन दाबो लाबोआखै NOC खौ दैखांना लानो थाखाय मानसिफ्रा बुंगासिनो थादों नाथाय बेखौ बिथाङा जुदि दैखांनानै लायाबा जाथायाथ' गिलु बालुआनो जागोन बेनो आरो बाथ्राया स' बिथाङा जाय बाथ्रा बुंदों जे एबसु आरो UPPL आ बे भेन्डेलिजमाव माने फोजोबस्रांनाय खामानियाव डिस्ट्राक्शनाव फोजोबस्रांनाय बुफाय बुसियाव माने आखाइ दं होननायखौ खिन्थु दुलाराय बर' फरायसा आफादा गैया होननानै बुंदों आरो UPPL आबो गैया होनना बुंदों स' बे जाबाय मा सैमा मावजि एन्जर मावजिनि मोनसे नांलायनाय बायदिसो नांदों आरो गुबुन हारिया जोंनि बे फाफ्लियाव मोननै फाफ्लियाव सिलाय दोननानै गावगासिनो आरो बे बाराव जों गावदो गाव थैलायबाय थादो बुलायबाय थादो नांलायबाय थादो माने ट्राइबेला ट्राइबेलदो नांलायबाय थादो दानिया बा बर'आ बर'दो नांलायनानै थैलायबाय थादो स' बेखौ नुदों स' नोंथांमोना बिथांनि बे लेक्सारखौ खोनानानै मा सानखो मा बुजिना मोनखो बुंबानो जाबाय आंनिफ्रायथ' बुंनो गोनां बेनो बिथाङा बेफोरखौ बुंबाय थास्लायस्लाय प्रपार सलिउसन लानानै फैनांगौ प्रपार सलिउसन बेखिनियाव आङो जोंनि बर' सुबुंफोरखौ जायफोरा आंनि फलोवार्स बा जायफोर सासे सानै मानसि आंनि भिडिअखौ नायो नोंथांमोनखौ मोनसे बाथ्रा बुंगोन किसी भी यूथ किसी भी बैटल वार के लिए तैयार होना चाहिए যিকোনো যুদ্ধৰ কাৰণে ফিউচাৰত যিকোনো মুহূৰ্তত যিকোনো মানে টাইমত কি হ'ব পাৰে কিবা নহয় কিবা এটা এনেকুৱা মানে টাইম আহিব পাৰে সময় আহিব পাৰে যেसेबां बर' मानसिफोर दङ जों मा खालामनांगोन যুদ্ধ ओरैबायदि যুদ্ধ डेमोक्रेटिक जंगि वार एसा वार बेबायदि दावहा এনেকুৱা যুদ্ধ আমি কৰিব লাগিবও পাৰে बिनिखायनो आं मोनसे बाथ्रा बुंदों जोंनि साफ्रोमबो ट्राइबेल आरो बर' सुबुंफोरा रेडि मडआव थानांगौ किसी भी परिस्थितिनि थाखाय जों जायखिजाया थासारियाव जायखिजाया अपोजिट थासारिनि थाखाय मोगा-मोगि जानो थाखाय जों थियारि जानानै थाखानांगौ खारन लिडारफोरखौ जि नुदों जि पार्टियानो जाया माने UPPL आनो जा BPF आनो जा जि पार्टियानो जाया माने बिसोर मा पलिटिकल लेक्सार मारिगासिनो थादों बे समाव नोंथांमोनखौ बुंगोन गासै बर' सुबुंफोरखौ होनदो लिडारफोरखौ बुंना लाब गैया लिडारफोरा बांद्राय पन्डितगिरि खालामबाय थादों
जे नोंथांमोना बे बाथ्राखौ बुजिनाया मोजां जे जोंनि थोरसिनि ओंखामा गुबुननियाव ट्रेन्सफार जाना थांगासिनो दङ बे बाथ्राया रोखा जायाबाथ' मोजां खिन्थु जानायनि लामायाव जानो हागौ जायोबा जों मा जागोन बिनि थाखाय जोङो दानो बेखौ बोबथानो थाखाय जों नाजानांगोन लिडारफोरा भटनि स्वार्थनि थाखाय आरो मोनसे पलिटिकेल पार्टियाव मा थायो बहुत जातिनि मानसि थायो बहुत जातिनि मानसि थानायखायनो बिसोरो जा गोसो बेखौनो बुंनाया बेखौ बे बिथांमोननि जाबाय मोनसे उइकनेस बे उइकनेसखौ जों बुजिनांगोन नाथाय जोंथ' फ्रि ना जोंथ' पलिटिकेल पार्टिनि मानसि नङाथ' जोंथ' साधारन मानसि ना बेनिखायनो जोंनि थाखायनो जोंनि हारिया थांनानै थागोन पलिटिकेल पार्टिया मोनसे हारिखौ फोथांनानै लाखिजोबनो हाया लोगोफोर गोसोआव लाखि माब्लाबा हाया बे पसिबोलानो नङा मानोना बिसोरनि हानजायाव गोबां गुबुन गुबुन हारिनि मानसिया थायो बेनिखायनो आं बर' मानसिफोरखौ आं बुंदों रेडि मडआव थानांगौ जों जिखुनु परिस्थितियाव जोंनि मोन्थाया जेन जोबस्राङा बेनि थाखाय जोङो रेडि जानानै थानांगोन जिखुनु परिस्थितियाव जिखुनु थासारियाव जिखुनु समाव जोङो हारिनि थाखाय दावहा नांनो थाखाय जोङो जानजि खाफ्रानांगोन बाखि बियो बिखौ बुंनाय बियो बेखौ बुंनाय बे जेबो खामानि फैया बे बुंलायबाय थाथो बुंलायनो बिसोरखौ नाथाय जों एज ए माने पाब्लिक हिसाबै जोङो बेखौ बुजिनांगोन आरो बै जोंनि जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफोरनि जि जस बे जसखौ अरायबो कन्टिनिउ खालामना लाखिनांगोन आरो बे जसासो दिनै बुफाय बुसिगोन होननानै गोबां मानसिया कन्डेम खालामदों नाथाय बे जसासो हारिखौ फोथांगोन खारन फिउचाराव बिसोरनो मा जागोन हारिखौ दैदेनगोन लिडार जागोन नङा होमबा स' बेबायदि सेन्टिमेन्ट गोनां हारिनि थाखाय सेन्टिमेन्ट गोनां सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरखौ दिनैनि थासारियाव जोंनो नांगौ खारन जोंनियाव माने जोंखौ माने रावबो गिलिया आथिखालावथ' बर' मानसिखौ रावबो गिलियाना मोनसे समाव एनडिएफबि थानायखाय गियोमोन नाथाय एनडिएफबिथ' गैला स' दा जोंखौ रावबो गिलिया स' जोंखौ माब्ला गिगोन जेब्ला जोंनि गेजेराव मोनसे खौसेथिखौ नुयो सेन्टिमेन्टखौ नुयो जे ट्राइबेल आरो बर'नि जि सेन्टिमेन्ट बे सेन्टिमेन्टखौ जेब्ला नुगोन अब्लासो गिगोन न' डाउट बुफाय बुसिखौ जोङो माब्लाबो सापर्ट खालामनो हाया न' डाउट बुफाय बुसिखौ माब्लाबा सापर्ट खालामनो हाया आंबो खालामा नेभार नङा होमबा दा जेरै बेवहाय बुफाय बुसिखौ लानानै पलिटिक्स गेलेबाय थादों इनस्टिगेसन खालामदोंनो इनभल्भ दोङोनो माइबा दोङोनो बेखौ माने बिखौ नारबाय थादों बे जाबाय पलिटिकेल पार्टिफोरनि सबसे गिदिर लेथ्रा कुवालिटि मोनसे बिखौ नारनाय बे इनभल्भ दं होननाय बिसोरनि नेचारखा स्वभाब चरित्रखा बेयो सबसे लेथ्रा स्वभाब पलिटिकेल पार्टिनि बे सब पार्टिनियावनो दं बे मात्र माने बिपिएफनो थागोन बे नङा इउपिपिएलनोबो दङ चरित्र नारलायनासो जाबाय थायो नाथाय बिखौ बाद दोन जों दा पाब्लिकआ बिसोर नारलायबाय थादों बिसोरनि कर्तब्य डिउटि नारलायनाया बिखौ बुंनाया बिसोरनि कर्तब्य नाथाय जोंनि खामानिया मा जानांगोन जे माबोरै माने बै जि एनअसि हरनाय आरो बै जि रिकमेन्डेसन बे रिकमेन्डेसना एकदम माने पार्स जानानै फिथाइ बिफां जानो चान्स मोना बेखौ जों नाजानांगोन बेयो जोंनि भारत सरकारनि बेनि सायाव भारत सरकार माबायदि स्टेप लागोन बे उननि बाथ्रा खिन्थु बेहालागै सहैनायनि सिगांनो बेनिफ्रायनो बे बुस्थुआ मा जानांगोन ब्रेक नांनांगोन स' बैहाय थांनायनि उनाव जुदि जेबोखौनो जुदि खालामनो हायाबा मा जागोन बे साननो गोनां ओंखायनो बेखौ जागायनायावनो ब्रेक होनांगोन प्रिभेन्सन इज बेटार देन कियर नोंथाङा उनाव बेखौ फोसाबनो मडिफाइ खालामनो नाजाबाय थानाय जानाय नङा ओंखायनो होबथानाया सबसे बेस्ट आरो होबथानायनि पलिसिया मोनबेसे दं होबथानायनि पलिसिया दङ साम दाम दान द भेट संस्कृतआव दङ ना बे बाथ्राया साम दाम दान द भेट स' बै बुफाय बुसियाबो मोनसे पार्टमोन नङा होमबा नाथाय बुफाय बुसिया दानि जुगाव माब्लाबा सापर्टेबल बुस्थु नङा माने मदद खालामथावना बिथिं नङा जों बायदि मानसिया बेखौ मदद खालामनो माब्लाबो हाया बाखि नोंथांमोननि रायजो राजाया मा साना नोंथांमोननि खिन्थु आं पार्सनेलि बुफाय बुसिखौ माब्लाबा सापर्ट खालामा बुफाय बुसिनि बादैबो ओरैबायदि जों आन्दलन खालामनो हायो जाय आन्दलननि थाखाय एसेबाबो गिगोन एसे नङा बहुत गिगोन आरो जोंनि जे खौसेथि गासै ट्राइबेल मानसिया जुदि बर' मानसिया जुदि खौसेथि जायोबा पाब्लिकफोरा अब्लानो बे हारसिंनो गिनांगोन नोंथांमोना मोनसे आयदानि दिनै जाय सरकाराव दङ बिथांमोननि आंनि आयदाया आंनि अन्तर आत्माया बुङो बर' मानसि हिसाबै आंनि अन्तर आत्माया बुङो दे सानै बा साथाम लिडारनि बादै बिपिएफनि सानै साथाम लिडारनि बादै मेक्सिमाम लिडारानो बे एनअसिखौ माब्लाबो मोजां मोनाखै होनना बुङो बर बेसे साब्रै साबा दं आरो माखासे जायफोरा माने मिडियायाव फैनानै बायध्य बाथ्रा बुंबायदों बिसोरनि अन्तर आत्मायाबो माब्लाबो थिनाखै बे बाथ्राखौ बुङो बायध्य बुंदों बायध्य खारन बिसोरखौ मोनसे कनफिडेन्स होदों बे जास्ट पलिटिक्स माब्लाबो
माने एसटि होखाया बिसोरनो ओरै मोनसे कनफिडेन्सआव लानानै बुंहोदों जानांगौ नाथाय बियो बिसोरनि माइनास पइन्ट बियो दिनैनि थासारियाव जोंहा एसटि होनायाव जेबो हेंथा गैया होननाय सोदोबखौ इन जेनेरेल पाब्लिकआ जेबो बुंनांगौ गैया होनना बुंगोन आं जोंनि आफादफोराबो बुंनाङा बे सोदोबखौ दानि समाव जे जोंहा एसटि होनायाव जेबो खहा गैया हेंथा गैया जुदि जोंनि जेबो खहा जाया इ सोदोबखौबो गारनांसिगौ बे सेन्टेन्सआबो माइनास पइन्ट जोंनि थाखाय जोंहा एसटि होनायाव अबजेक्सन दङ ओरै जानांगौ अबजेक्सन दं ओरैसो जानांगौ दा माने थाखानाय एसटिनि जेबो खहा जायालासे बेखिनिखौ बाद दोननांगौ बेखिनि क्लस होनगोन ना फ्रेस होनगोन बेखिनिखौ बाद दोननानै बुंनांगौ खारन नङाबा मा जालिया ঠিক জালে বুঝতে সো বিদিब्ला नोंथांना खोनासं ইউপিপিএলৰ সভাপতি না এফচি সভাপতি কোন যদি প্ৰমাণ দিব ডিফেন বৰক মই জানো এই আপচুৰৰ সভাপতি ইউপিপিএলৰ সভাপতি এডভাইজাৰ চব কয় মই কি কৈছে জানে আপচুৰ কোনোবা নেতাই আপুনি সুধকচোন একবাৰ এই আজি ব্ৰেকফাষ্ট কৰিছে না নাই বা ভাত খাইছে না নাই এনেকুৱা সুধকচোন সি যদি খাইছে বুলি কৈছে সি খোৱা নাই কিন্তু সি খোৱা নাই বুলি যদি কৈছে সি খাইছে উল্টা পাল্টা একটা কথা মই বিশ্বাস নকৰো তাৰমানে ইহঁতে কৰা নাই বুলি কৈছে না এইটো তাৰমানে কৰিছে যদি আমি কৰিছে বুলি ক'লে হয় তেতিয়া ইহঁতে কৰা দিব পাৰিলে পদত্যাগ কৰিম বুলি কৈছে এইবিলাক প্ৰমাণ চমানৰ প্ৰয়োজন নাই মই কি কৈছে বুজি পাই যিহঁতে ইহঁতে কৰা নাই বুলি কৈছে তাৰমানে কৰিছে মই কি কৈছে ইহঁতৰ কথাটো সেইটোৱে কৰা নাই মানে কৰিছে কৰিছে মানে কৰা নাই ভাত খাইছে মানে এই খোৱা নাই তদন্তৰ কাৰণে ভয় খাইছে নেকি চাগে এইটো তদন্তটো 100% হ'ব কোন জড়িত আছে আপচু জড়িত আছে না কোন জড়িত আছে এইটো তদন্ত পিছত ওলাব কথা এটাই মই কৈছো ভাত খাইছে খাইছে বুলি কৈছে না সি খোৱা নাই তাৰমানে কৰা নাই বুলি কৈছে তাৰমানে কৰিছে যদি কৰিছে বুলি ক'লে হয় এইটো কৰা নাই বিপৰীতে কৰে বিপৰীতে একদম প্ৰমোদ বড়োটো জিৰণি লৈছে না এতিয়া আপাতত ডিফেন বড়োক চলাব দিছে আৰু স্পষ্ট কথা প্ৰমোদ বড়োৰ কথা হওক মুঠতে কোনোবা ইউপিপিএল নেতা বা কোনোবা আপচুৰ নেতা কথা কোৱাটো অপজিট একদম ভাৰে আপোনালোকে মই চিধাকৈ কৈছো আপোনালোকে আজিৰ পৰা চাওক আজিৰ পৰা পৰীক্ষা কৰি পেলাই চাওক ডিফেন বড়োক সোধক আপুনি ভাত খাইছে না খোৱা নাই খাইছে বুলি যদি কৈছে সি খোৱা নাই উপস্থিত থকা নাছিল ইয়াতে মতলবটো এছটিকৰণৰ লগত কোনো সম্পৰ্ক নাই এনে নামতহে এছটি দিব নালাগে কোচ ৰাজবংশী বা ছয় জনগোষ্ঠীক বা আদিবাসীক এছটি দিব নালাগে এইটো নামতহে আচলতে ইহঁতে আমি বিপিএফ যে চৰকাৰ চলাই আছে এইটো সহ্য কৰিব পৰা নাই 5 বছৰ এফচি অফিচৰ পৰা ইহঁতে বিটিচি চৰকাৰখন চলাই আছিলে সেইটো নোহোৱা হৈছে সেইটো একদম মানে সহ্য কৰিব পৰা নাই এই বিপিএফ দলক মানে মাৰি খাটি হ'লেও চেছ কৰিব লাগে সেইটোহে আৰু মোক বিচাৰি আছে বুলি হাগ্ৰামাটো ক'তো যোৱা নাই আছেতো যোৱাকালিও মই এছেম্বলিত আছিলোঁ বহুত মিটিং কৰিলোঁ আজিও মই বৰমাত আহিছে মিটিং কৰি আছে এনে মুখেদি বিচাৰি থাকিলে কি হ'ব প্ৰেক্টিকেল লাগে না নালাগে ইহঁতক মোক যে বিচাৰি আছে সঁচাকৈ প্ৰেক্টিকেল লাগে না নালাগে মুখেদি কৈ পেলাই বিচাৰিলে নহ'ব না আছেতো মইতো আছে